आदा जोंना आदाखौ लोगो मोनबाय नै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्टरबो ओमफ्राय दा मोजाङै दं दा आदा ने आस्सा दे दिनै 19 तारिख रबिबार सानजौफु दिनैनि सेसनाव मा रोखोम जादों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांगासिनो दं नोंथांमोना भिडिअजों नायलांफाबानो जाबाय मा रोखोम मानसि जादों आरोना दा नायदो नै बुहुत मानसि जादों आरोना दिनै रबिबार सानजौफु हिसाबै दा नै गेटआवबो होंगो दोंगो गोबांथार मानसिफ्रा फट' लालादों दा आं एसे देखायनि बेवहाय माने हेन्डलड खामबो राननाय जादों जायफोरा माने हेन्डलड दान होनो गोसो बिथांमोना होनो हागोन आरो मानसियाथ' बुहुत जादों नै दिनैनि दिनाव ओरै गासैबो मानसि गोजा आरोना बरथिक सियार होदोंमोन मानो होनना बुङोब्ला दिनैहाय सियारा थोनाय नंला महर गोनांथि गैया गोहो बोलोनि गोनांथि गैया जोङो बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब एक्ट्रिसनि ट्रिसपटआव आनन्द मेरो बोलो हो तपाईँको आनन्द मेरो चमकदार जों बे नेपाली समखौ जों एक्सन खालामबावनि